आगै गोरबोनि सनाय दाउ मैना आं नोंजों जुलि मोनोमोनब्ला बिहाव बिखुनजोखौ एम्बु जाहोगौमोन एन्जर जाहोगौमोन खांख्राइ जावै जावै जाहोगौमोन गोजां बोथोराव आलासि जाफैब्ला जिगाब बनानै बुर बुर फुथुगौमोन। खुलुमबाय रायजोफोर, गासैबो जोंनि बिटिआर इनफो ब्लग्स नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम गिबि गिबियाव आंनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोनाय जाबाय। दा नैबे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो फंसे बाथ्राखौ मिथिहोनो होननानै आङो नुजाफैदों। दा बे बाथ्राया जाहैबाय ओरैबायदि जे आथिखालाव सोलिबाय थानाय जायनाखि फेसबुक पेज जाय थाम्फै दांग्रा, बे थाम्फै दांग्रा मुंनि जायनाखि फेसबुक पेज, बे फेसबुक पेजनि थाखायनो गोबां माने माखासे एडिटिं बा नोङो गोबां गाज्रि अश्लील पिक्सारफोर आरोखि नङा होमबा, बेफोरबायदि पिक्सारफोरखौहाय होगासिनो दं। दा बिनि गेजेरजोंहाय माने जायनाखि जोंनि बर'नि मुंदांखा कमेडियान आर्टिस्ट थाम्फै दांग्रा बसुमतारी, दा बिथांनि मुंखौहायबो लाबोनाय जादों। दा माने बिथांनि फेसबुक पेज होननानै बेखौ गोबां मानसिफ्रा सावरायगासिनो दं। दा बिनिखायनो बिथाङा माने गावनि जायनाखि खेंफोरथि जे बे पेजआ गावनि नंमारगौना नंमारा, दा बे बाथ्राखौ लानानै बिथाङा माने गावनि फेसबुक पेजावहाय खेंफोरथि होदों जे थारैनो बे जायनाखि एडिटिं बानायनाय फट' हगारबाय थानाय थाम्फै दांग्रा पेजखौ लानानै क्रिएट खालामनानै बेखौहाय नोङो पाब्लिश खालामबाय थानाय, बेफोर बाथ्राया माने बिथांनिसिम सहैदों आरो गोबां माखासे जायनाखि गावनि लोगो खाथि खालानि बा गावजोंहाय एटाचआव थानाय एसे बर' समाजनि सासे बियो राफोद बा नोङो बयजोंबो मिथिजानाय आर्टिस्ट हिसाबै माने गावनावबो एसे खौराङा सहैदों। दा बेनिखायनो बिथाङा जाहाथे जायफोरानाखि माने गोरोन्थियाव माने बिथांखौहाय थाम्फै दांग्राखौ माने अरिजिनेल थाम्फै दांग्राखौहाय माने बेफोरबायदि बाथ्राफोरखौ हगारो होननानै साननानै दंबायबायोब्ला नोंथांमोना थारैनो नैबे भिडिअनि गेजेरजों क्लियार जागोन, बेखौ आङो एसुरेन्स होबाय। दा नोंथांमोना अन्नानै बिथाङा जे मा रोखोमनि खेंफोरथि खालामदों बे बाथ्राखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा थाम्फै दांग्रा बसुमतारी, चिरां जिल्लानि। आं दिनै फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे खेंफोरथि होनो ओंखारदों। सोरबा सासे बिथाङा मोनसे फेसबुक पेज खुलिदों, थाम्फै दांग्रा फेसबुक पेज। बे थाम्फै दांग्रा फेसबुक पेजाव गोबां मानसिनि बायदि रोखोम गाज्रि एडिट खालामनानै आपल'ड खालामगासिनो दं। हयथ' बयबो नुबाय। दा बेखौ नुनानैनो आंनि लोगोफ्रा, आंनि सिनायनायफ्रा आंखौ रायहरबाय थायो, नों मानो बिदि खालामो, बिदि खालामनो नाङा, गाज्रि जायो, नोंहा अपमान मोनगोन, असनमान जायो। आंखौ बादा हरबाय, बुजायबाय। नाथाय रायजोफोर, आं खावलायदों, बे फेसबुक पेजनि बिगोमाया आं नङा। मुङा आंना थाम्फै दांग्रा बसुमतारीयानो, नाथाय आङो थाम्फै दांग्रा फेसबुक पेज खुलियाखै। आंनि फेसबुक पेजाव दङ थाम्फै दांग्रा मेसे टाइटेला नेपालाव थानाय बर'फोरनि टाइटेल, बेखायनो आं ओरैनो थाम्फै दांग्रा मेसे लिरनानै लादों। दा आंहा बेबायदि एडिट खालामनाय आरो बेबायदि आपल'ड खालामनाय जेबो गैफेरा, इउटुब चेनेलबो गैथ'वा। दा आंखौ बयबो रायहरदों, बयबो बुजायदों, मानसिफ्रा आंखौनो सानबाय जिहेथु आंनि नामा थाम्फै दांग्रा बसुमतारी। आं सानो बे थाम्फै दांग्रा फेसबुक पेजआ बियो फेक एकाउन्ट खुलिनानै मा होनना बुङो बायदि रोखोम फट' आपल'ड खालामदों। बे फेकसो रायजोफोर, आंनि नङा, आं खालामाखै। आंखौ गाज्रि मोननो नाङा, आं निमाहा हो आरो आं निमाहा बिदों। बेजों लोगोसे सासे मानसिखौ आं खिथागोन, नैबे मानसिया, बे मानसिया सोर थाम्फै दांग्रा बेलाय, सोर थाम्फै दांग्रा बेलाय होनना रायगासिनो दङ, लोगो हमनो नागिरगासिनो दङ। बे मानसिखौ बायदि रोखोम एडिट खालामनानै फेसबुक पेजाव हगारगासिनो दं, थाम्फै दांग्रा फेसबुक पेजाव। नाथाय आङो खेंफोरथि होगोन, आङो बियो सोर, मा नाम, बबेनि मिथिया। मानसिफ्रा बुंदों अदालगुरिनि होननानै, नाथाय आं मिथिया। अब्लाबो फंबाय, आंनि मुङा थाम्फै दांग्रा बसुमतारी आरो नोंखौ एडिट खालामग्रा मानसिया आं नङा, आरो बे थाम्फै दांग्रा फेसबुक पेजआ आंनि नङा। जाहाथे नों आंखौ बबावबा नुयोब्ला गाज्रि मोननो नाङा, जिहेथु आङो सिनेमा फाव खालामग्रा मानसि। आङो 14टा सिनेमायाव फाव खालामबाय आरो उनावबो खालामबाय थागोन। फांसन मिटिङाव आं थाङो, सिनेमा शुटिङाव आं थाङो। आंखौ खोनानानै फैदों होननानै मिथिनानै जाहाथे नों फंबाया
आंखौ लोगो हमनानै जाहाथे बायदि रोखोम गाज्रि बेबहार खालामा आं बेखौ गिदों। बे फंबाया आंखौनो साननानै गाज्रि बेबहार खालामनो हागौ, बिनि थाखायनो आङो गिदों। बेखायनो आं दिनै नोंथांनो एबा बयनोबो खेंफोरथि होदों। बे थाम्फै दांग्रा फेसबुक पेजनि बिगोमाया आं नङा। थाम्फै दांग्राया मोननै दङ, मोनसेया जाहैबाय थाम्फै बसुमतारी, बेबो मोनसे फेसबुक पेज। बेयो सोरनि बेखौ आं मिथिया। बे थाम्फै बसुमतारी फेसबुक पेजआ सोरनि मिथिया, आरो बेवहाय आङो गाज्रि फट' हगारनायखौ आं नुवाखै। नाथाय थाम्फै दांग्रा फेसबुक पेजआवल' आङो बे गाज्रि फट' हगारनायखौ आङो नुदों। बियो सोरनि आं बेखौ मिथिया। दा आं खावलायगोन रायजो राजा नोंथांमोन, आङो बे थाम्फै दांग्रा फेसबुक पेजनि बिगोमा नङा। आङो बे सोरबासो फेक एकाउन्ट खुलिनायसो सोरनिबा। बेखायनो नोंथांमोना आंखौ साननो नाङा, आंखौ रायहरनो नांला, आंखौ निमाहा होदो। आरो बयबो शेयार खालामलायनानै नैबे फंबायनिसिम दहाय बे आं खिन्थानाय फट'निसिम जाहाथे थांनानै बे फंबाया मोनहैयो, आरो फंबाया आंखौ जाहाथे फोथायो बे नंमारा होननानै। गोजोन्थों।